त्रिपुरा न्यूज पेपर सोसाइटीनि हास्ते बेरेमनि पान्दा संजाखा स्रांसालो रवीन्द्र भवन पान्दाव मानजाखा हास्तेनि मन्त्री अकरा डॉक्टर मानिक साहा फेकजांनाय मानिकरी हास्ते सुनामनानि नाहार बुंबाय सिगांगै सामुंतांगै दङ उत्तर त्रिपुरा हांखोनि धर्मनगर पुर परिषदनि तांफां रगबो स्रांसालाबोनि मांफिलिद बकासाका त्रिपुरा तपसिली जाति कोअपारेटिव डेभलपमेन्ट कर्पोरेशन लिमिटेडनि बोखाक्ते राजाखर आगुलिनि टाउन हल नगर मेगा लोन डिस्ट्रिब्यूशन पान्दा संजाखा बिसालगढ़ी नारा उरा आमचारिनि लामा किनार बस्ताव दाजाके 17टा बोतल फेन्सिडिल ते खुंसा TR07B6668 नाम्बारनि पालजार बाइक माखा बिसालगढ़ थाना पुलिस शेमोले बाजारनि बिपनि बिटानि खगैतलांजाकमानि अटो दमदमिया आमचानि बलंग हुइजाके मानखा NCC थानानि पुलिस ते रमखा खरकनि सिकलानो मानजांनाय रकंखा तपन सरकार ते राकेश सरकार सालबानि बागै पुलिस रिमान्ड तन्नानि बागै दरबार नकनि बोखाक्ते साकलायमुं रिजाकानि शाखा पुलिस अफिसार पारमिता पांडे आम्बासा थाना बाय खबजा हरिनमारा आमजानि खुंसा नग बारा तंनाय साम्परि माराक मुगै मांकथै खलायजाक मांखा बारा नगनो आसाम आगरतला लाहार कतार बुलेरो पिकआप बाय प्रिजनार बेन थुताय लाहान्देर मुं पाटिखा साक दुखुमानका खरक 3 खरक 2 टियासार सेंकाराकते खरकसा पुलिस दांफां थांनाय 17 सेप्टेम्बर सालमारिआव माइरुम पानिया बागै रां गरै उमाबाय गुबुननि याकनि 70 टाका रां खगै मानजाकनाय मंगिया गामि ब्लक बाय खबजा दैमदु आमजानि सिकला चासलो अन्तमनि देबबर्मा याकसिगो खलायनो नांगमनि गुबै पाति मुं ताबु लुगुरकनि बसंग सराय सरायके नुकजाखा।